सोर बेफोरबायदि नाथुरखौ दिनैसिमाव नुफेरबाय? आंथ' दिनैसो फार्स्ट टाइम नुदों नै। हेल' रायजोफोर खुलुमबाय, बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ बरायबावनाय जाबाय। फुंबिलिनि गोजोननाय जासिहरबाय बयनोबो। मोखांथ' सुखायाखै दासिमबो। ओमफ्राय आङो मैया मोनायाव माने थांनाय मोनायाव नैबे नुनाय दैयावहाय ना गावदोंमोन। बे ना गावनायाव ओरैबायदि नाथुर नुदों आं, बेखौ नोंथांमोननो एसे देखायगोन आं दा। आं भिडिअ खालामना लाबोदों खोमसिलाबो। बे दैयावहाय ओरैबायदि गिदिर गिदिर ना दङ, माने ना खावै गोजा गुवार गुवार सेरसे जानाय, आधा केजि जानाय, सेरसेनि बारा जानाय बिदि गोजा। आसरितसो बिदियावहाय दि ना दङ। दा आदाजों आंजों मैया गावहैदोंमोन। ओमफ्राय नाथुरनाबो ओरैबायदि नै गिदिरखा, माने फवासेसो जागोनदां। माबायाबो दाबुआबो 1 फुटसोनि गोलाव जागोन। नानि मोनहा प्रेक्टिस खालामलायबाय हनै। फुंजानिनो सासेयालाय जाबाय नामा? बे प्रेक्टिस खालामनायखौबो हो नोंसोरो भिडिअ। सफानो प्रेक्टिस खालामगासिनो दङ फिसा फिसानो। एयारशट गानहोदों। मागुर दुब्लि बायदि एब्रेना थाबोबायदां। बेयाव एब्रेदों दा। ले नोंनि खर'आ। औ बेखौनो खर'आ नुवाखै। हमबाय। wah बेसेबां गोरा हाबखादों। हाब जिबौआ नै। मेगना जोंलायबावो। थाबाय। खर'आनो जिजोब्बाय। खर' जिलायखानानै जोबो। गैला एब्रेबाय। वाव वाव मोनाखिसै खाले नांखाबावब्रा फैबायदां। खर'आनो जिजोब्बाय। गोथां दैया। हमजाबायनो नै। ए ग्रुप आरो खर'आनो गालाजोबा हनै। नै नांबावासै बेखौनो र'। थांबावखो फैदो मोनबाय। इसाना वा बेसेबां बोलो दं नाबो। बाब नाख्रांबावो। ओरैबायदि बोलो दं। आधा केजि जागोनलै ने? बारगोनलै। मोजां नुबायलै बेखौहाय। माने खावै गोजा लोगोफोर नायानो। थिगनि दे। खांख्राइबो दंबायो माथो। ओइ लोगोफोर नाथुरना ओरैबायदि गिदिर नै। खानदुरि सावग्रासो। एसे लाइटना साइड खालाम आं साइडनिया। बिदिब्लासो मोजां नुयो ने। नै ओरैबायदि हाथाइफ्राबो नै। नायदो। जों बेखौ जायालै। जों जायालै बेखौ। हमा दा? ओरैबायदि मायरिबो आयु आं नुफेराखैमोनलै मोगथाङाव बिदि नाथुरखौहाय। दिनैसो फार्स्ट टाइम आंबो। खननै जाबाय। बे दैयावनो? हजोंहाय दै लामायाव। बे दैयावनो।
खुगायाव नै उरा दाबुआ नायलाय दाबुआ बे फाथा माबानि लांखार दैया खेबदोंब्रा दाबो फट' खेबनानै गोद गिदोंमोन आं फट'क नांखाला ओरै खेबनांगौ नामा खेबो बियो खेबोरा गोर गोसा गोसा खेबो खांख्राइ बायदि बे साइडआव खेबनांगौ नोङो हुस फाग्ला आं नुफेराखैमोनलै दिनैसो नुदों दिनैसो फार्स्ट टाइम नुदों आं हा आं लाबोआखै मबाइलखौनो फन हरनो गावनि मबाइलाव बन्द' खालामथ'नानै हरलाय फन हरनो आं नुदोंमोन नाथुरसो होनदों लोगोफोर सोर बेफोरबायदि नाथुरखौ दिनैसिमाव नुफेरबाय आंथ' दिनैसो फार्स्ट टाइम नुदों नै जोबथा गिदिर फाग्लासो फवासे जागोनलै ने फवासे जागोनदां गोगोम नै दाबुआखौ नायलाय लोगोफोर दाबुआ माबायदि गोख्रै खारो नामा होद ग नायलायबावोसो गनोसो नायलायबावो बा गिदिंबाय नै होलांबाय बारलांनाया उल्था मोखां जाबाय नै आं सेन्देलजों ओरै खालामनानै ग नायबावो होलांबाय केमेरायानो ब्लार जाबाय आंनिया नुफेरबायमोन दि नाथुरखौ आंथ' दिनैसो फार्स्ट टाइम नुदोंलै खेबनायदों आंखौ जों बे नाथुरखौ लाङा लोगोफोर मानोना बेखौ जोङो दिनैहाय फार्स्ट टाइम लोगो मोनदों बिदि नाथुर नुफेराखै आंबो बेनिखायनो जों बेखौ लाङा जोङो जाया बे नाथुरखौ मोनसे दाबुआ ओरैबायदि नै खाथियाव खेबदों नै खाथियाव लाथारदों नै बै ओरैबायदि गोलाव खाथियाव एसे बिदि लानांगौ बिदि लाजोबदा बै दाबुखौ लाजोब बै दाबुखौ लाजोब बे खाथियाव लाथों बिदि नै लोगोफोर मोनबोलायबाय जोंनि नाया खस्थ' खालामनायनि गेजेरजों फ्राय होनानै जानोसै जाहैबाय बिदिनो जोबथा गिदिर गिदिर ना मोनो बे ना खावै गोजानो गासिबो ना खावै नाथुरखौथ' नोंथांमोना नुखाबाय ओरैबायदि गिदिर आंथ' नुनानै गिदोंसो दा बेखिनिखौ मोनबाय जोङो माफायावनो आधा केजि फवासे आधा केजिनि बारा दङ नै बैयावहाय दावराय बेरायदोंमोन लोगोफोर बिफा फिसा बिमा फिसानो ज'नो गैया थांगबाय हाग्रानि दावराय बै कारेन्ट पस्ट फांथेबायलै जाबाय प्रेक्टिसा जाबायबो जों खावला बायदि दसे नोंस्राहालाय बानायला ब्लग लाला नोंस्रा बिसिनि सैमाया खायदावला माबायदि होनो नै माबा जा खायदावला मा होनो खायदावला नेरबावो जाहैबाय दा गारनो बाय जाहैबाय जायगायाव डिस्टार्ब खालामहैनायनि जोंनो जाहैबाय इयो
bố thằng ấy chả biết làm thế nàyนี่นะlàm thế nàyกูโยนแล้วกูโยนแล้วกูโยน şeyma kızım kanışlı nào vậy nào vậy